ओंखाम होलायदों नोङो थाइदों ओंखामजोंबाय माबायदि ओंखामबो संनो रोंला नामालै बेलाय दामानि आंसो संनानै जाहोनांगासिनो लोगोफोर मा होनदों दालाय मानि खि जादों फिसाजोनि जि सुनांदों लोगोफोर नै ओंखायनो आङो भिडिअ बानायबाय थानो टाइम मोनाखै ओंखाम होलायदों नोङो थाइदों ओंखामजोंबाय माबायदि ओंखामबो संनो रोंला नामालै बेलाय दामानि आंसो संनानै जाहोनांगासिनो लोगोफोर हाम्फेया एकदम माने बिन्दास मोनजागासिनो मालाय मावा दाङा बिन्दास मोनजादों सोनदोंनो हो बिन्दास मोनजादों सोनदों आंनो ओंख्रिखौनो होआब्रा आयु ओंखाम गोजासो होयो ओंखाम गोजा दासो समायदों दा दाहा सुवालासिनो आंखौ फिसाजोनि माबा जि सु होनायब्रा बिराद लेथ्रा मानसियानो हायोसो सुनो रों दा हा सुखानांखागोन माथो फिसाजोनिखौलाय गावनि फिसानिखौलाय सुखानांखागोन जोंहा सोरखौ मोनबाय थानांगौ जाखो नोंनिखौलाय सोरथो सुदोंमोन बै नैखिसो खारलांजोब्बाय माथो बुरजा मा बेसेबां बुरजाखाय गैथारालै लोगोफोर नोंथांमोनाव सोरनावबा आथिं सानाय आखाइ सानाय बिदिनो आखाइनि जराफ्राव सानाय बिदिनो आथिंनि जइन्टफ्राव सानाय बेफोरबायदि दं नामा दा नोंथांमोना बेफोरबायदि दंब्ला जेबो जिंगासिनो गोनांथि गैया माने नोंथांमोना डक्टरनाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखायबो गोबां माने फैसा नांगौ जायो रोजा फैसा नांगौ गोनांथि जायो डक्टरनाव जोङो ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दा सोरबा माने डक्टरखौ गिनानै सोरबा डक्टरनि खाथियाव थाङाबो खायफा मानसिफ्रा आरोना दा नोंथांमोना बेफोरबायदि दंब्ला सानाय सुनाय बिदिनो नोंनि गोदना सानाय बिदिनो नोंनि आसि जइन्टफ्राव सानाय हाराफ्राव सानाय बेफोरबायदि दंब्ला नोंथांमोना जेबो जिंगासिनो गोनांथि गैया आं माने नोंथांमोननो लानानै फैदों नैबे नेचार शियरनि बियो माने कालन्जि अइल नोंथांमोना बेखौ नोंनि जायबा जइन जानाय जइनाव सानाय बिदिनो हान्थु जइनाव सानाय हान्थु गिलाफ्राव सानाय आखाइ आखान्थि बेफोराव जइनफ्राव सानाय बेफोराव माने मालिस खालामनानै लानो हागोन आरोना नैबे नेचार शियरनि बियो 100% पियर एन्ड कल्ड फ्रेशेड आरोना बियो माने 100% बियो आयुर्वेदिक आरोना बियो आयुर्वेदिक नोंथांमोना बेखौ इउज खालामब्लानो जाबाय नोंथांमोना जानला मोनला हाथाय बाजारनिफ्राय बायनानै माने इउज खालामोब्ला साइड इफेक्टबो जानो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै बेखौ माने नेचार शियरनि बियो माने 100% पियर एन्ड कल्ड फ्रेशेड आरोना माने कालन्जि ब्लेकसीड अइल आरोना बियो नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय होखानाय दङ लोगोफोर बियो बे अइला माने मा बेमारनि थाखाय मोजां नैबेहाय नायनो हागोन आरोना मेनेज डायबेटिस एक्स एन्ड लेक्जेटिभ प्रटेक्ट आइस एन्ड हार्ट थ्रेड स्किन एन्ड हेयार डिसेस केन्सारफोरखौबो माने मोजां खालामगोन आरोना बे अइला डायबेटिसनि थाखायबो मोजां बिदिनो माने बेहाय होखाजोबनाय दं आरोना नोंथांमोना नै फरायनानै नायनो हागोन बेहाय मा होनाय दङ बेयो ओमफ्राय प्राइसखौ नायनो हागोन प्राइसआ 309 आरोना नोंथांमोना नैबे कास्टमार केयारनि नाम्बार बेहायबो नोंथांमोना कल खालामनो हायो बेखौ नायनो हागोन बेयो माने लोगोफोर नोंथांमोना नैबे नेचार शियरनि कालन्जि अइलखौ बेखौ ओरैजाय खेवनानै नोंथांमोना बेखौ माने नोंनि जायबा सानाय बाहागो नैबे सानाय बाहागोआव नैबेखौ ओरैजाय लादो बिदि ओरैजाय आखाइयाव लानानै माने नोंथांमोना मालिस खालामनांगोन आरोना जायबा नोंनाव सानाय हमनानै ला नैबेहाय सादोंबा नैबे जइनाव सादोंबा बेखौ मोजाङै मालिस खालामनांगोन आरोना मोजाङै आखाइ थारखाजों मालिस खालामनांगोन नायनो हागोन नोंथांमोना बिराद गोथाव मोदोमो आरोना बेहाय लोगोफोर बेनिफ्राय नैबे नेचार शियरनि कालन्जि अइला बियो माने नोंनि खानाय गनाय बेफोरखौबो माने गगा होयो आरोना खानाय गनायफोर दंब्ला बेनि थाखायबो मोजां बियो माने नोंनि केलसियामनि थाखाय मोजां आरोना देहानि थाखाय दा नोंथांमोना बेखौ गिलाससे दै लानानै नायनो हागोन गिलाससे दै लानानै बेहाय ओरैजाय थरथिंगासे बिदि होनानै नोंथांमोना बेखौ लोंनोबो हायो आरोना बिराद मोजां मोदोमो लोगोफोर नोंथांमोनाबो लोंबानो जाबाय नोंथांमोना नैबे नेचार शियरनि डक्टरजोंबो रायलायग्रोनो हागोन नोंनि प्रब्लेमखौ बिथांमोनजों माने सल्भ खालामनो हागोन आरोना रायलायनानै दा नोंथांमोना डिसक्रिपसनाव आङो डक्टरनि नाम्बार होखानाय दङ नेचार शियरनि बेहाय थांनानै नोंथांमोना डक्टरजों रायलायग्रोनानै लानो हागोन माने
नोंनि देहानि सोमोन्दै आरोना नोंथांमोना नोंनाव मा प्रब्लेम दङ बिदिनो नोंनाव बिखा सानायफोर दं नामा बिदिनो बा जइन्टफ्राव नोंनाव बबेहाय सानाय दङ हान्थुआव दंना आखायाव दंना गोदनायाव दं बेफोरखौ माने नोंथांमोना डक्टरजों मोजाङै रायज्लायनानै सोंग्रोनानै लानो हागोन आरोना बिनि उनाव नोंथांमोना बेखौ जाब्लानो जाबाय बेखौ माने दैजों लोंनोबो हायो बेनिफ्राय नोंनि जिनाखि सानाय बाहागो बे सानायाव नोंथांमोना मालिस खालामनानैबो लानो हागोन आरोना बियो 100% माने आयुर्वेदिक आरोना बेयो 100% नेचार बियो नोंथांमोना नायनो हागोन नैबे नै नेचार सियरनि बियो दा बेखौ नोंथांमोना बायनो गोसोब्ला माने डिसक्रिपसनाव आङो लिंक होखानाय दङ बेहाय थांनानैबो नोंथांमोना बायनो हागोन अर्डार खालामनो हागोन बिदिनो सानथाम सानब्रैसो लायो आरोना अर्डार खालामनायाव मोनफैनो थाखाय आयु हाबाब खोनाखादों मा खोनाखादों लावलाला जाबाय मानसियानो लाया माथां खाथियाव लालायथारनांगौ आयु ओंखाम फैलायलांबाय आंहा दसे सोमजाना दोनसै सोमलायलायो नामाब्रा सोमला होमबा ओरैनो एसेल' माबानानैल' बांद्राय माबा लेथ्रा नंखाया माथो अदिल' खालामदो दासेबलाबायबानो जानायलाय खामलाबो मेचिना बन्द' खालामनो फिसाजोनि जि सुनांदों लोगोफोरनै ओंखायनो आङो भिडिअ बानायबाय थानो टाइम मोनाखै गथ' बामनानै बामदों नोङो बामाखै जाथारैनो ओमफ्रायथ' जेबो खामानियाव उदायला बे साननैसो ओंखाम ओंख्रियाथ' आंनो संनांगासिनो नै आरो जिबो सुनांलायबाय बिमानिबो सुनांगौ फिसानिबो सुनांगौ आयु बिमानिबो सुनाङानो सुनांनोसै सुनाङा माथो लोमगासिनो नोंस्रानो मारै गावस्रा बेदर जागासिनो ओमफ्राय मोदोमानो खाख्रेबसिनसो जादों माला बेदर जाखो आंलाय जायाखै मैयाबो माथो दाउ हांनाय जादों थोद हाम्फिनि खानाया बेरायबावनोसैसो नै एबार मास मोननैसोनि उनाव फान्थाया गवायाव नै आंबो थांगोन सिख्लाफोरजों इन्जय मालाय फरेनियार सिख्लाफ्रा दुगैनो फैयो गवायाव अबाव गवा बेसाव बेरायहैनोसै जोंहा लोगोफोर नै नोंल' थांनो मोनगोनखाय नोंल' थांनो मोनगोनखाय नोंखौ लांफायो सोरबा ए जोंहा बेरायनांगौ नै बारा डिस्टार्ब नङालै हिनजाव मानसिफोरजों बारा लोब्बा गैया जोंहा Baduli साबखौ होखायो देन्जारसो लाहैनोसै बेखौ साब आरो खनसे सुबावनांगोन ना सरनायजों बिदि सेबदों इयो ओंखायनो बिराद सानेरदों मानसिया खेबनो नाङा बियो मा सानेरनो सानेरसो सानेराबा देरो अदिल' खालामथ' नायलाय खायदि सानेरना दा माफिनगोनब्रा बेखौ नङा एसेबां बिदि सेबनाङाथ' नुवाखै नोङो ओंखायनो बुंगासिनो आइ नै खोथावगोन नाङो बे माबाया थांनाय नङा माथो टेंफोनाया जाबोनायानो जाखाबाय गन सोमनानै दोनालासिनो गावनो एरला
साजा खोब थादोंखाय बिसिनाव जिरायबाय ओंख्रि माबा जानायखौ नायहैनो मोनाखै आङो मा ओंख्रि संदों दै लाइ ओंख्रि फान्थाव फाजा ओंख्रि मा होनदों दालाय मानि खि जादों फिसाजोजों खि जादों हनै हाम्फेया हाम्फे हाम्फे खिना हो मामा खिना होबाय था लोगोफोर माने खननै खनथामसो आङो माने लिक जाबाय थाबाय आरोना बेसेबां लिक खालामबाय थानो बेसेबां लिक बानायबाय थानो आरोना बेनिखायनो आङो दिनै टायारखौ चेन्ज खालामसिगोन गोदान होनसै आरोना टायारखौ नै टायार होग्राया बेनो ভাল টায়ারটো লগাবি একবারতে মানে 10 বছর 15 বছর যোৱা গ্যারান্টি থাকা ঠিক আছে হ্যাঁ টায়ারটো চাচোন মানে বাৰে বাৰে লিক হৈ থাকে এইকাৰণে মই ইয়াতে টিউব লগাই দিছিলোঁ টায়াৰটো টিউবলেছ হয় এতিয়া টিউবলেছে লগাম ভাল কোৱালিটি লগাবি কিন্তু কমেণ্টত জনাব কমেণ্টত ক'ব মানুহবিলাক কিয় ফাল্টু টায়াৰ লগাইছে বুলি একদম অৰিজিনেল টায়াৰ লগাবি आं दा जिबनदानियाव दंफैयो जिबनदा नै जिबनदाया के खबर एकदम बरिया फाटाफाटी ताने गेट भाঙিছে যা गेट गेटটো ভাঙিবই আজিতো বহুত ভিৰ আছে না ক্ৰিসমাছত বড়োলেণ্ড ফেডেম বড়োলেণ্ড বাবা गेटखौनो बायबाय आरो ना लोगोफोर नै नायनो हागोन माने टमटमानो बायहोदों जाहैदों दानो भिर नै दायो डेन्जारलै टमटमा माने गेट बायहोलायनाय हिमालय डेन्जार स्पिड मोनदां মানে এইটো নতুন আছে আৰু মেকানিকটো ওই হেফালে চা ক'ত পলাই আছে হা সাবস্ক্রাইব কর চ্যানেল সাবস্ক্রাইব কর সাবস্ক্রাইব কর দে মই কৈ আছে না তই সার্চ কৰি থাক ইউটিউবত যা ডি লিক ডিক ডি ডি ডব্লিউ আই एम ओइ फार्स्ट टू डाइरेक्ट टिभि दे ओइ नै साबस्क्राइब खालामसिगोन এইটো সাবস্ক্রাইব কর এইটো অল কৰ না তিতে আহি থাকিব মই ভিডিও দিলে এইটো কালি মান চাবি কালি আহিব लोगोफोर माने टिউবলেस टायारखौ मादि बानायनाय मान जाबाय माने देलायनांगौ आरो ना आमबार गिदिर देनांगौ माने टिउब गैला आरो ना बेहाय सिगांनि टायारानो टिउब लागायबायमोन आङो बेबो टिउबलेसआनोमोन खिन्थु माने लिक जाबाय थानायखाय आङो टिउब लागायदोंमोन आरो ना नै टिउबआ बेनो माने बारे बारे लिक जाबाय थानायखाय आङो टिउबलेस लागायबाय आरो ना दायो টায়াৰটো সৰুহে দেখা পাইছে দেখোন এতিয়া লগোৱাৰ পিছত হা টায়াৰ লাগাইবাই নাই দাইয়ে এইটো ট্ৰেড খোৱাৰ কাৰণে ডাঙৰ দেখা পাইছে না এইটো ট্ৰেড আছে যে ট্ৰেডাৰ नै বম বম गोगोम लागायबाय एबार ट्रेडखौ এইটো এডালত কিমান যাব ছিঙি গৈছে না এইটো যাব 150 মান যাব এডালত পিছত লগাম ৰ বেয়া হ'লে
इसको लेबर ओरैनोथ' दुटाय लगाबा लागौ लगाले लोगोफोर दायो फाइनालि जाबाय आरो ना ओमफ्राय बिलसो होनांसिगौ बेहाय जीबनदानि बिल होनसै बेनिफ्राय थांसै आरो ना के लिखे আছে यार नंबर